फिन गाबोननि समाव हस्रिखावनायजों गोमसारबावगोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव। मानोना गाबोन एबसुनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ घेराव खालामनाय हाबाफारि। गाबोन फुंनि समावनो एबसुआ फरायसाफोरनि जानानै मुलुगसोलोंसालिखौ घेराव खालामगोन। गुबै बाथ्राया बेनोदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव खुंजानाय डिग्री थार्ड सेमिस्टार आनजादनि फिथाइखौ थारैनो गोजोननाय गैयैजों थांनाय समनिफ्राय गोख्रोङै सोमावसारबोदों। फरायसाफोरनि बेबायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांनायखौ नोजोर होनानै एबसुआ गाबोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ घेराव खालामगोन। एबसुनि घेराव खालामगोन हाबाफारिया बेसेबां गोख्रोंसिन जाहैगोन बेनि सायाव बुंस'नो हायाखैब्लाबो नाथाय गाबोननि समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया फिन हस्रिखावनायजों गोमसारगोना रोखा। एबसुनि फारसेनिफ्राय सिगाङावनो रोखा खालामदों। फैबाय थानाय 7 तारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि न्याय बिनि बिसार नागिरनानै आरो बिथां सानैखौ होखारनांगौ आरो बिनि सायाव स्पेशेल इनकुवारि जानांगौ। बे मोननै दाबिखौ लानानै जोङो इउनिभार्सिटि घेराव हाबाफारि लागोन। दासान्दि बिबान सामलायनाय भाइस चेन्सेलर लाइसान सिं लाड्डु आरो आनजादनि कन्ट्रलार थानायाव फरायसाफोरनि इयुना मोजां नङा। थारैनो एबसुनि घेराव खालामनाय गाबोननि हाबाफारिया माबायदि गोहोम गोग्लैगोन बेखौ गाबोननि समासो फोरमायगोन। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एम.ए. खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एम.ए. खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realtypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।